गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ गुबुन रायजोआव आयेन बेरेखा दैथायहरनो नागिरनाय 200 बस्ता माइरं हमनो हादों। दिनै 4 जुलाइआव फुड सेफ्टि डिपार्टमेन्टनि गोख्रों सिग्रोमनायाव आसामनि करिमगन्ज जिल्लायाव माइरंजों आबुं 200 बस्ता जब्द खालामनो हादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे माइरं बस्ताफोरखौ आसामनिफ्राय गुबुन रायजोफ्राव आयेन बेरेखायै दैथायहरनो एबा फानहरनाय थांखिजों दोनखोमादोंमोन। जब्द खालामनो हानाय बे माइरं बस्तानि लिरथाया खमैबो 10,000 केजि जागोन। नाजिमुद्दिन मुंनि सासे ओनसोलनि फालांगिरिया बे आयेन बेरेखा हाबायाव आखाइ दं होननानै खौरां मोननाय जादों। बे जाथायनि सायाव गोख्रों नायबिजिरगासिनो दं होनना खौरां मोननो हादों। क'क्राझार जिल्लानि गसाइगावआव आदिबासि माहारियारि आफादफ्रा गोख्रों खुदिसारदों। दिनै गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय हारापुथा गेवलां गेलेग्रा फोथाराव सानसेनि हाबाफारि लानानै फुंनि 8 रिंगानिफ्राय 10 रिंगासिम 3 घन्टा धर्ना हाबाफारि लायो। दुलाराय सावथाल फरायसा आफाद आसु आरो आसानि दैदेननायाव 28 नं गसाइगाव बिधानसभा बियाबखौ गासै दतमा बावखुंग्रि पर्बतजरा आरो गसाइगाव मोनब्रै बाहागोआव बोखावनायखौ लानानै दिनै इलेक्सन कमिशन अफ इन्डियानि डेलिमिटेशननि द्राफ्ट ओंखारनायखौ गनायनानै लानो हानाय नङा होननानै गोख्रों सोमावसारदों आदिबासि माहारिनि गुबुन गुबुन आफादफ्रा। बिथांमोना आखायाव बेनार प्लेकार्ड लानानै बिसायख'थि आयग हाय हाय, आसाम सरकार हाय हाय, 28 नं गसाइगाव बिधानसभा बियाबखौ बोखावहोनो हानाय नङा बायदि बायदि स्लगानजों गोबां रोजा रोजा सुबुंनि होस्रिखावनायजों अख्रां गोमखाङो। फैबाय थानाय समाव जुदि सावथाल आदिबासिनि दाबिखौ गनायनानै लायाब्ला गोब्राब आन्दोलन खालामनाय जागोन होननानै हुमखि होदों दुलाराय सावथाल फरायसा आफादनि आफादगिरि रेमान सरेन बिथाङा। सुबुं दावबायारि बास गारिया बिफाङाव सौग्रावना 40 सुबुंफोरनि गोब्राब जखम जादों। आसामनि धुबरी जिल्लानि सापराव गंसे दावबायारि बासआ फांसे बिफाङाव सौग्रावनाय जाब्रबथायाव खमैबो 40 सुबुंफोरनि गोब्राब जखम जादों। दिनै धुबरी जिल्लानि हाथिपुटा गामि साखाथिनि 17 नं माहारियारि राजा लामा साखाथियाव रेजिस्ट्रेशन नाम्बार AS25BC1860 नि दावबायारि बासनि सालायगिरिया बासखौ सामलायनो हायैनि जाहोनाव लामा सेराव थानाय फांसे बिफाङाव सौग्रावो। बे सौग्रावनाय जाथायाव खमैबो 40 सुबुंफोरा जखम जादों आरो बिसोरखौ सापरगुरि सावस्रि मिरुआव दैथायहरनाय जाबाय होननानै खौरां मोननाय जादों। जोबोद गोजोनथाव खौरां। सा 36 बर' फरायसाफ्रा निट आनजादाव उथ्रिसारना मेडिकेल फरायनो साखाफारा जाबाय। देग्लाय 2023 मायथाइनि निट आनजादाव उथ्रिसार जानो हानानै MBBS मेडिकेल कलेज गुबुन गुबुन दाब दाब जायगायाव फरायनो मोननाय बर' फरायसाफोरनि फारिलाइ आरो मुंखौ फोसावबाय। सावगारियाव नोंथांमोना नुनो मोन्दों जायफोर निट आनजादाव उथ्रिदों बिथांमोननि मुंखौ। जनाइनि जुनकारें रेल स्टेशनाव गिख्रंथाव जाथाय। रेलनिफ्राय ओंखारनाय समाव गादलिनना गोग्लैनानै रेलनि साखायाव नांनानै आथिं फारसे जलाङो। मैया मोनाबिलि समाव रङियानिफ्राय सानजा मुर्कसिलेक फारसे फैबाय थानाय पेसेन्जार रेलगारियाव धेमाजि जिल्ला जनाइ महकुमानि सिङाव थानाय नाहर सुमैमारि गामिनि नन्देस्वर दले 50 बोसोरा दुखुवाखानानिफ्राय गगामुख रेलवे स्टेशनाव फैनानै गगामुख रेलवे स्टेशननिफ्राय गावनि निजानि न' फारसे मोनाबिलि ट्रेनाव गाखोबोनानै जुनकारें रेल स्टेशनाव ओंखारनाय समाव फिस्लायनानै गोग्लैनाय जाउनाव रेलनि साखायाव नांनानै आथिं फारसे जयो। लोगो लोगोनो रेलाव गाखोनाय सुबुंफ्रा जोखोम जानाय सुबुंखौ जनाइ देहा फाहामसालियाव लांनो बे रेलावनो दिखांनानै लाङो। जनाइ आसाम देहा फाहामसालियाव थिसननायनि उनाव जोखोम जानाय सुबुंखौ गाज्रिसिन जोखोमखौ मोजां फाहामथाय होनो डिब्रुगड़ आसाम मेडिकेल कलेजसिम दैथायहरो। साखा खब्रै गारि फिसायाव ड्राइभारजों 3 सुबुङा सिट बेल्ट लगायाब्ला फाइन दानो। नाथाय बास गारियाव नुनो मोनो ड्राइभारल' सिट बेल्ट गानो। अब्ला 30 पेसेन्जार सुबुङा मानो गाना? बिदिब्ला साखा खब्रै गारियाव गासैबो रैखाथि जायोब्ला बास गारियाव मानो गासैबो पेसेन्जारा रैखाथि मोना? बे आयेनखौ मोजाङै नायबिजिरनो थाखाय खावलायदों आसामाव मिन्थिजानाय RTI लिरगिरि दिलीप नाथआ। दानिया फैदो जोबथा खौराङाव। चिराङाव 20 सान प्रडाक्शन अरियेन्टेड थियेटार मावबादा हाबाफारि बेखेवदों। मैया चिरां जिल्लानि सिङाव थानाय रुनिकाटा गोजौसिन गेजेर फरायसालियाव गोलोम बोथोरनि बन्द समाव बर' फिल्म चन्दन ग्रुप चिरांनि बानजायनायाव आरो बिटिआर सोरखारनि सिनेमा आरो थियेटार बिफाननि हेफाजाबजों 20 सान प्रडाक्शन अरियेन्टेड थियेटार मावबादा बेखेवदों। बे मावबादायाव 15 निफ्राय 20 बोसोर बैसोनि फरायसा फरायसुलि बिथांमोना बेसेन होनाङालासे मावबादायाव बाहागो लानो हागोन। मावबादायाव फाव दिन्थिनाय, मोदोम सोमावनाय, सोदोब आरो बिबुंथि, जगा आरो बायदि बिथिंनि सायाव फोरोंथाय होनो थांखि लादों।
मावबादायाव फोरोंगिरि महरै बाहागो लागोन फारियै पिटु शर्मा आरो पिंकी हेम्ब्रम बिथांमोना बे 20 सान प्रडाक्शन ओरिएन्टेड थियेटार मावबादा बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लाफैदोंमोन आलासि महरै बिद्या मोसाहारि आफादगिरि 14 नं चिरांदर ब्लक कमिटि इउपिपिएल सत्येन्द्र सिंह करायं रुनिकाटा गोजौसिन गेजेर फरायसालि सन्जीव कुमार ब्रह्म लिंथुमगिरि लोरगि थियेटार ग्रुप बल बाहादुर टाकरि सोद्रोमा गरखा जौगाखां खोन्दो नीरब कुमार नार्जारि मासिगिरि रुनिकाटा पिएचडिसि आरो गोबां आलासिफ्रा बाहागो लायो। रादाबा एसेनोसै लोगोफोर, रादाबखौ जोबजासिम नायनो थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय आरो साबायखर बावबाय। गोजोन्थों।